खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव एमएलए रबिराम नार्जारि बे रबिराम नार्जारिया जे रायजो राजाफोरनि गेजेराव थामहिनबा बिपिएफ आरो इउपिपिएल बे बिपिएफ आरो इउपिपिएल नि गेजेराव जे खौसेथि थामहिनबा ज' जानायनि बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै बिथां रबिराम नार्जारिया क्लियारिफिकेसन होदों बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंदों जे बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव जे मोनसे सोंथि जादोंमोन थामहिनबा बिथांमोननि बुजिनाय बिथांमोननि जे साननाय बे साननाय बायदियै जे इउपिपिएलआ गावनि राजखान्थि हान्जाखौ फोजोबस्रांनानै जे बिपिएफआव ज' जागोन नामा गुबुन फारसेजों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया गावनि राजखान्थियारि दोलोखौ फोजोबस्रांनानै बे समाव इउपिपिएलआव ज' जाहैगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि जानानै दंमोन थामहिनबा गोजोन मोननै राजखान्थि हान्जाखौ बा गावबा गावनि राजखान्थि हान्जाखौ फोजोबस्रांनानै मोनसे राजखान्थि हान्जायावनो ज' जागोन नामा बे मोनसे सोंथि जाखांनायखौ लानानै बिथाङा रबिराम नार्जारिया क्लियारिफिकेसन होदों बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिना होदों दे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया जेरै दं बेफोरबायदिनो थागोन आरो गुबुन फारसेजों इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो जेरै दं बेफोरबायदिनो थागोन जे राजखान्थि हान्जाखौ बिपिएफआबो सेफाया आरो गुबुन फारसेजों इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो गावनि राजखान्थि दोलोखौ सेफाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया ইউনিফিকেশন নহয় একত্ৰীকৰণ নহয় দল ভাঙা ভাঙি সেইটো বিষয় নহয় বিপিএফ দল ভাঙি ইউপিপিএলত সব সামিল হ'ব লাগে ইউপিপিএল দল ভাঙি দি বিপিএফত সবে আহি পেলাই সামিল হ'ব লাগে তেনেকা ধৰণৰ নহয় आरो बेनि अनगायैबो बिथां रबिराम नार्जारिया रोखा खालामबावदों जे गावबा गाव बेनारजों थामहिनबा बिपिएफआबो गावनि फ्लेगखौ लानानै बिथांमोनाबो राजखान्थि गेलेगोन आरो गुबुन फारसेजों इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो गावबा गावनि फ्लेगखौ लानानै बिथांमोनाबो राजखान्थि फोथाराव ओंखारगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया आरो बेनि अनगायैबो बिथां रबिराम नार्जारिया रोखा खालामदों जे फैबाय थानाय बिसायख'थि थामहिनबा 2025 इं मायथाइयाव जानो गोनां जे बिसायख'थि बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव एलायन्सजों सीट शेरिं खालामनानै बे समाव बिसायख'थि गेलेगोन होननानै रोखा खालामना होदों बिथां रबिराम नार्जारिया आरो बिसायख'थियाव जुदि एलायन्सआ थामहिनबा सावरायबाय थानाया जुदि मोजाङै थाङोब्ला सावरायलायनाया जुदि गोरोबलायनाय जुदि फैयोब्ला फैबाय थानाय बिसायख'थियाव 40टा मासिनि गेजेराव 20 थामहिनबा 40टा मासिनि गेजेराव 20 सेट शेरिं खालामनानै बा रानज्लायनानै सीटखौ रानज्लायनानै बे समाव बिसायख'थि गेलेगोन होननानै बिथां रबिराम नार्जारिया बुंथिदों বিটিসি ইলেকশ্যন যিটো হ'ব সেই ইলেকশ্যনত আমি দুটা দলে আসন বুজা বুজিৰে 20টা মানে কি কয় 40টা সমষ্টি যেটো আছে সেই 40টা সমষ্টিটো আধা কৰি পেলাই ইলেকশ্যন খেলিব পাৰো নেকি आरो बेनि अनगायैबो बिथां रबिराम नार्जारिया रोखा खालामदों जे रायजो राजाफोरनि गेजेराव जे गोनो गोथो थामहिनबा गुबुन सुबुंफोरा साननो हागौ जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया गावनि दोलोखौ सेफायनानै इउपिपिएलआव ज' जागोन नामा आरो गुबुन फारसेजों इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो जे गावनि दोलोखौ फोजोबस्रांनानै बिपिएफआव ज' जाहैगोन नामा बे मोनसे बाथ्राखौ लाना गोनो गोथो जानाय बाथ्राखौ लानानै बिथां रबिराम नार्जारिया रोखा बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों आरो सावरायनाया जुदि मोजाङै जायोब्ला फैबाय थानाय समाव एलायन्ससो खालामगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया आरो बे समाव रबिराम नार्जारिया बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों পিএফ আৰু ইউপিপিএলৰ মাজত ইউনিফিকেশ্যনৰ কথা যেটো ওলাই আছে এইটো এক্সাক্ট সেন্সত ইউনিফিকেশ্যন নহয় একত্ৰীকৰণ নহয় দল ভাঙা ভাঙি সেইটো বিষয় নহয় বিপিএফ দল ভাঙি ইউপিপিএলত সব সামিল হ'ব লাগে ইউপিপিএল দল ভাঙি দি বিপিএফত সবে আহি পেলাই সামিল হ'ব লাগে তেনেকা ধৰণৰ নহয় ইয়াত বিপিএফ দল হিচাপে দলে থাকিব ইউপিপিএল দল তেওঁলোকৰ আছে ইউপিপিএল দল হিচাপে থাকিব কথাটো হ'ল নিজৰ দলৰ পৰিচয় অস্তিত্ব বজাই ৰাখি দলীয় যিবিলাক নিজৰ পতাকা আমি হাতত ৰাখি আগন্তুক 2025 চনৰ বিটিসি ইলেকশ্যন যিটো হ'ব সেই ইলেকশ্যনত আমি দুটা দলে আসন বুজা বুজিৰে 20টা মানে কি কয় 40টা সমষ্টি যেটো আছে সেই 40টা সমষ্টিটো আধা কৰি পেলাই ইলেকশ্যন খেলিব পাৰো নেকি আমাৰ বিটিসি কেন্দ্ৰিক বড়মূলীয়
ৰাজনৈতিক দল দুটা যিহেতু আছে BPF আৰু UPPL দল BTCৰ ছাত্ৰত জন্ম লাভ হোৱা মানে জন্মগ্ৰহণ কৰা দল গতিকে BTCৰ ৰক্ষণাবেক্ষণৰ ছাত্ৰত BTCৰ ষ্ট্ৰেংথেন কৰাৰ ছাত্ৰত BTC অঞ্চলৰ ৰাইজৰ নিৰাপত্তা অধিকাৰ তেওঁলোকৰ বিচৰা ধৰণে সুযোগ সুবিধা উন্নতিৰ কাম কৰাৰ বেলেকাত যাতে সুবিধা হয় ইয়াৰ কাৰণে এই দুটা আঞ্চলিক দলে এটা সময়ৰ আন্দোলনকাৰী নেতাবিলাকৰ দ্বাৰা দি যিবিলাক দলটো নেকি গঠন কৰা হৈছিল আমি কেলেই 2025 BTC ইলেকশ্যনত আসন বুজাবুজিৰে ইলেকশ্যন খেলিব নোৱাৰোঁ আমি নিশ্চয় খেলিব পাৰোঁ ইয়াৰ কাৰণ এলায়েন্সৰ নীতিটো গ্ৰহণ কৰিহে আমি আলোচনা চলাই আছোঁ সেইটো নহয় যে BPF আৰু UPPLৰ মাজত একত্ৰীকৰণ কৰা হ'ব বা ইউনিফিকেশ্যন তেনেকুৱা একজাক্ট চেন্সত সেইটো নহয় এইটো আসন বুজাবুজিহে